Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरनाय थाबाय। नै दिनैहाय आङो स्कुटि सार्भिसिं खालामनो ओंखारदों। आं थांनो ओंखारखाबाय। ओमफ्राय दसेनि उनाव थांसिगोन आङो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बेना फैदो लोगोफोर ओंखायनो जानला मेला गारिखौ हगारना होजाया। हगारना होबाबो गारि मालिकासो फाहामनानै जि हय जानांगौ। दासो गोदान बादि नुफिनबाय लोगोफोर आंनि स्कुटिखौ। दायो एसे मोनाखाबायबो माबा मोनसे जानानै थांसै आं बे रेस्टुरेन्टावनो। आं चिकेन चावमिन गोथाव मोनो लोगोफोर। ओंखाम जाहैला न'आव बेखौनो जाना थांसै।